दे नैबे रंगलि आखिनो लाहांबाय नै आखिनोसै आखिहांबाय नै मानो बेखौ लेथ्रा बानायजोबखो नोंसोर ओरैजाय फुख' फुख' खालामनांगौ ना हेल' लोगोफोर गिबियावनो आं हेपि दिवालीनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनानै लाबाय दे आसा खालामो दिनैनि दिनाव दिवालीनि थाखाय बयबो गोजोनै दं होननानै मादैयाबो हेपि दिवालीनि थाखाय बिराद हेपि एसेबाबो मादैया हेपि दिवालीनि थाखाय ससेबाबो नोंसोरनो देखायहरनोसै होननानै देखायहरनो नागिरबाय भिडिअ'आ सानसेनिल' नङा दे साननैनि खेबनाय आं ओरैनो एसे सम मोननायाव आं ओरैनो एसे खेबनानै लानाय बेखौनो एसे आपल'ड खालामनानै देखायहरसामनोसै होननानै देखायहरनो नागिरबाय मादैया नायलांबाय थादोल' मा देखायहरदों भिडिअ'आ मोजां नङाबाबो अन्नानै भिडिअ'खौ नायदो जोबजासिम नै मादैमोनहा दासो एवनायनि लाहार फाहार जाहांदों लोगोफोर सम बोथोरानो जोबलाय लांबाय गोलावफोरनिखौ बायनानै जायैनो आंगायखाबायना लोगोफोर दा न'नि मोनब्ला मोसौनो होबाबो जाया होनलायलायनाय मोनसे हेल' लोगोफोर नै दिनै जोंहा मा साजायनो नागिरदों बिसोरखौ नोंसोरनो एसे देखायहरनोसै मा बायदों मा बायाखै एसे देखायहरग्रोनोसै बिनिफ्राय सुरु जालांनोसै दिवालीनि थाखाय मा बम दङ बमा बेल' नामा हा आयै आं फिसा हिनजावानो दंबावना गैला त्रिसा बमा बेसेबां बुरजा दंबावो मानोथो बरन जोबाखै दे नैबे रंगलि आखिनो लाहांबाय नै आखिनोसै आरो आसि बमाबो दंबावो ना बेबायदि मा बम होनो मा एक्सप्रेस ना मा बेबो दंबावो मा बम दङ आं मिथिला लोगोफोर माखौ होनो उन्दैफोर लालाबायबाय दंबावो आरो सिङाव बरन जोबासै त्रिसा गावगोन नोङो मामि गावगोन ना गावा ओरै नाहर दे ओरै नाहर गसंना होनदो गावगोन ना गावा नोंलाय गावो नाबो सारनानै मोनदों नै लोगोफोर जोंहा दै खाथियाव दाखालिसो जि बुरजा मोनदोंमोन खबाइनैसो आं खोन्थाहरनाय जायासै फुजा बोथोर आरो समबारबो नालाय बेखौथ' जानाय जाखाया एक्सट्रा दस्रायावसो दोननाय जासिगोन नै लोगोफोर जोंहा फिसाफ्रा रंगलि आखिहांबाय नै मानो बेखौ लेथ्रा बानायजोबखो नोंसोर ओरैजाय फुख' खालामनांगौ ना फ्लावार होनोसै गेजेराव ना रंगलि मा आथिंसो बेलाय आथिं आयु जोबबावबाय मोनसे जोबबावबाय मालाबानो बैयो फैबाना आब' रेसम लानाया जागायहांबाय नै दिवालीनि साखि जरायनायनि रेडि खालामहांजोबनोसै नै जेवारिया बेलथायबावनांगौ दंबावो खावसे थावारि नै रेडि खालामहांजोब्बाय मादैया होनोसै फारि होलांजोबनोसै बिराद टाइम नांगौना लोगोफोर बेखौबो होनो थाखाय त्रिसा मानो ड्रेसखौ नोङो गानस्लायजोबलायबाय हेपि दिवाली लोगोफोर नै जोंना फिसाफ्राबो सोरां पहर होजोब्बाय दाना रानै हैनोसै दे लागायनोसै लोगोफोर नै साखि जोंहा होनसै नै लोगोफोर न' गासैयावबो लोगोफोर नै हुलुस्थुलथार गथ' गथाय जोंहा बम गावनाय नाय मा गावनो नागिरदों नोंसोरो हेला होनदो हेला त्रिसा माखौ गावनो नागिरदों मामि बेखौ गन्दगलथार नै
गाव दहाय जायाखैमोन बे जोदोबदोंमोन नै डाबल डाबल गावजाबना होबाय गोजौआवनो होख्लायखादों लोगोफोर फुरा गोजौआवनो गथाय बेहा साबसिन ना बेरनायफ्रा गोजौसिन बेहा गैला मालाय जायो होसोबाय जोंखौ होसोबाय आइ आं फिसाफोरखौ होसोबाय आंनि फिसाफोरखौ